खुलुमबाय मोनाबिलिनि गोदान खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै 10 जुलाइ 2025 दासिमनि नोंथांमोननि गेजेराव मोनाबिलिनि सुंद' खौरांखौ लानानै फैलायबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर'नि गेजेराव गोबां समफोरावनो बायदि बायदि बिथिङाव हादोरारि थाखो आरो मुलुगनां थाखोआव बर' लाइमोनफ्रा गाव गावनि रोंगौथि गोहो आरो बोलोजों बयजोंबो सिनायजाबोदों आरो गोबां समावनो देरहासार जाबोदों। बेबायदिनो बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। चुइटि गयारी मुंनि सासे बर' लाइमोना मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 नि जोबथा फाइनाल लिस्टआव सौहैनो हादों। थामहिनबा फाइनाल लिस्टआव मोनहैनो हानाय गिबिसिन बर' लाइमोन। मख'नो गोनांदि क'क्राझार बेलगुरि गामिनि बिफा सिमन गयारी आरो बिमा संगीता गयारीनि फिसाजो 23 बोसोर बैसोनि चुइटि गयारीया मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 नि फाइनाल राउन्ड एबा फाइनाल लिस्टआव सौहैनो हानानै बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। दा गुबै बाथ्राया बेसो मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 नि फाइनाल लिस्टआ फैगौ 12 जुलाइ खालाराव जयपुराव खुंजानो थांगासिनो दङ। दायो बे समाव चुइटि गयारीखौ मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 आव आबुङै देरहासार खालामनो थाखाय गोबां भटनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोन बर' हारिखौ जौगानाय फारसे लांनो थाखाय चुइटि गयारीनो भट हरनानै चुइटि गयारीखौ मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 आव देरहासार खालामनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना चुइटि गयारीनि वेबसाइटनि गेजेरजों भट हरनानै देरहासार खालामनो हागोन। नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै भट हरनो हागोन। नैथि खौराङाव दङ गोबां सुबुंफ्रा फोथायोदि गुगोल बायदि प्लेटफर्माव साख्रि मोननायनि ओंथिया जादों खाफालनि दरजाया गेवनाय। कौटि कौटि रांनि बोसोरारि बेथननि पेकेजफोरा गोबांखौनो साननो गोनां खालामो। गुगोलाव खामानि मावनायनि ओंथिया जादों सासे लाखपति जानाय। नाथाय बियो नंगुबै नङा। बे बाथ्राखौ बयबो मिथिगौदि नोगोरा जेसेबांखि गिदिर जाया मानो बेसेना गोबां जायो। गुगोलनि सासे सफ्टवेयार इन्जिनियारा 1.6 कौटि बोसोरारि बेथन पेकेज दं। बबेखानि एसेबां बुरजा बिबां मोननायनि उनावबो मावख'गिरिफ्रा निउयर्क बायदि नोगोरफोराव सरासनस्रायै थानो गोनां जायो। बावैसो मेत्री मंगल मुंनि सासे लाइमोन आइजो जाय गुगोलाव सफ्टवेयार इन्जिनियारनि साख्रि मोनदोंमोन, बिथाङा बुंदोंमोन दि गोबां बेथन मोनसेयावबो निउयर्कआव सरासनस्रायै थानो थाखाय दानफ्रोमबो 5 निफ्राय 6 लाख रां खरसा खालामनो गोनां जायो। बेनिखायनो बिसोर बोसोराव कौटि कौटि रां आरजियोब्लाबो बिसोरनि दानारि खरसाया गोबां लाख रां। बेनिखायनो गुगोल बायदि प्लेटफर्माव खामानि मावनायावबो बिसोरो बारा रां रैखा खालामनो हाया। थामथि खौराङाव दङ बे समाव पीएम किसाननि मोनसे गेदेर खौरां। पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि राङा बेंक एकाउन्टआव हाबसिगोन। बे समाव हादोरनि कौटि कौटि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां होननानै बुंनांगोन। बेंक एकाउन्टआव राङा जमा जानो थांगासिनो दङ। पीएम किसाननि रांखौ हाबैनि जाउनाव गोबां समावनो नेनांगासिनो दंमोन सुबुंफोरा एबा रायजो राजाफोरा। नाथाय बे खेबनिफ्राय पीएम किसाननि रांखौ नेनांनाय नंलिया। जेराव सोरखारा पीएम किसाननि 20थि किस्तिनि रांखौ फैगौ 15 जुलाइनि उनाव सोनानै होगोन बेंक एकाउन्टआव। आरो बे बिथांखिनि थाखाय एबा बे रांनि फारिलाइखौ फोसावबाय। जाय आबादारिफ्रा केवाइसि खालामबाय बिथांमोना बे रांखौ मोनगोन। जाय बिथांमोना पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरि बिथांमोना गावबा गावनि मुं फारिलाइया दंना गैया बेखौ pmkisan.gov.in वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन। बेनि थाखाय जायखिजाया गुगोल एबा ब्राउजाराव थांनानै वेबसाइटनि गेजेरजों नोंथांनि जिल्ला, ब्लक आरो गामिखौ होनानै रिपर्टनि अपसनाव थुनानै नायनांगोन। अब्लानो नोंथांमोना गाव गावनि मुङा फारिलाइयाव दंना गैया बेखौ नुनो मोनगोन। आरो जुदि फारिलाइयाव मुंखौ मोना अब्ला नोंथांमोना 155261 हेल्पलाइन नम्बर नङाब्ला 01124300606 हेल्पलाइन नम्बराव अजद हरनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ अदालगुरियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जोखोम जादों सासे हौवासा गथ'। जेराव अदालगुरियाव रफिकुल आली मुंनि सासे उन्दै हौवासा गथ'आ गोब्राबै जोखोम जानो गोनां जायो मैदेरनि गाग्लोबनायाव। जायनि जाउनाव रफिकुल इस्लामखौ खैफोद थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अदालगुरि 4 नं बटिया साहा बागानाव बे जाथाया सोमजिदों। आथिखालाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव गोबां समफोरावनो नारा नाथा गाग्लोबलायनाय जाथाय एबा जुजिलायनाय जाथायफोरखौ खोनानो मोनो। माब्लाबा न' बां, बारि बागान खहा खालामलांनाय जाथाय, माब्लाबा सुबुं गाथारलांनाय, बेबादिनो गोबांथार जाथायफोरा जाबोबाय थादों।
बेबादिनो सोमजिबावदों अदालगुरि जिल्लायावबो, जेराव हौवासा गथ'जों मैदेरजों मोगा-मोगि सौग्रावलायनायावनो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोन्दों होनना सुलुंनिफ्राय मिथि मोन्दों। बाथि खौराङाव मोनसे गोनां खौरां। भारतनि सिमाया चीन एबा चाइनाजों नङा, तिब्बेतजोंसो। बे बाथ्राखौ बुंदों अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडू बिथाङा। गोख्रों रावजों बुंथिनानै चीननि जायगानि थाथायखौ दिन्थिदों बिथाङा। गिबि मन्त्रि पेमा खांडूआ बुंदों दि अरुणाचल प्रदेशनि सिमाया चाइनाजों नङा, तिब्बेतनि सिमाजोंसो नांजाबनाय। भारतआ तिब्बेतजोंसो सिमाखौ रानलायो। बिथाङा अरुणाचलनि सायाव गले-गले दाबि खालामनायखौ गोरोन्थि होनना सोंखारिदों। जुदि जों जारिमिनारि मानसावगारिखौ नायोब्ला, भारतनि मोनसेबो रायजोआ चीनजों थोंजों सिमा रानलाया। गुबैयै गिबि मन्त्रि पेमा खांडूआ धरमशालानिफ्राय फैफिननाय समाव बे बिबुंथिखौ होदोंमोन, जेराव बिथाङा दालाइ लामानि 90थि जोनोम सान फालिथायाव बाहागो लाहैदोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन दि तिब्बतआ आथिखालाव चीननि दखलनि सिङावब्लाबो जारिमिनारि महरै जों तिब्बेतजों मोनसे सिमा रानलायदों। हाग्रामा महिलारिनि केसआ दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बे बाथ्राखौ बुंदों। बे समाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोलाव सम सोमावसारबोबाय आरो सोमावसारबोनानै बिटिसि एकर्ड खालामदोंमोन आरो बे एकर्ड खालामसेयावबो, थामहिनबा बेनि उनावबो हाग्रामा महिलारिनि केसआ दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। बिथांखौ बेलआवसो दोनदों, नाथाय दासिमबो बिथांनि केसआ सोलिबाय दं होनना बाथ्रा बुंदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया। हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव मोनसे गोख्रों बांग्रिं फैदोंमोन। रिक्टार स्केलाव बेनि गोख्रैथिया 4.5 मोन। बृहस्पतिबारखालि फुंनि 9:04 रिंगासो समाव बांग्रिंआ मावदोंमोन, जेराव गुड़गांव, दिल्ली आरो नयडानि सुबुंफोरा बांग्रिंजों भुगिनांनो गोनां जादोंमोन आरो पाकिस्तान आरो चीन बायदि नसुंसे हादोरफ्रावबो बांग्रिं मावदोंमोन। बबेखानि दासिम बे बांग्रिं मावनायजों जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बांग्रिं मावजेननायनि गिबि मिरुआ हारियानायावमोन, जेराव बेयाव गिबि खेबै मावजेनदोंमोन। भारत आरो इंलेन्डनि गेजेराव थामथि टेस्ट मेचआ दिनै जारिमिनारि लर्ड्स क्रिकेट ग्राउन्डआव जागोन। मोन्नैबो हानजाया सिगांनिफ्रायनो मोनबा मेचनि टेस्ट सिरिजखौ गेलेखांबाय आरो समान-समान जादोंमोन। बबेखानि दिनैनि मेचनि थाखाय मोन्नैबो हानजायाव सोलायनायनि जाथावना दं। मख'नो गोनांदि नैथि टेस्टआव जसप्रीत बुमराहनि आद्रा थानाय गेलेगिरिफ्रा क्रिकेटनि मक्कायाव गाहाय जिसेआव गावनि जायगाखौ रोखा खालामदोंमोन। मोन्नैबो हानजानि गेजेराव दिनै गोख्रों बादायलायनाया जागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर, जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर, जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।